दे आं बुंखांनायनि उनाव नों बुंगोन मिथिबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' हिमानसि न' जिरिसुना न' ओमफ्राय दिनै जों गामियावहाय हाबा जादों नालाय हाबा जानो थांनो ओंखारदों आरो नै जों ओंखारबाय रेडि जाबाय रबरा दलथा मानसि दलथा हाबाखौ मैया दानबाय ओमफ्राय दिनै रिसेपसन हाबाखौ मोनायाव दानदों नालाय ओमफ्राय मैया बिराद बोथोरा थान्दाथारमोन बिराद बार गुसुमोन आरो बिनिखायनो जोङो थांनाय जायासै मैया ओमफ्राय दिनै जोङो रिसेपसन डेआवहाय दिनै थांनाय जासिगोन आरो जों थांथ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जोंबो हाबाखौ जाहैदोंमोन होननाय बायदि आरोना न' जिरिसुना न' हिमानसि इयाव गाखो नोंखौ गाखोबासो नुगोन जिरिसनाखौलाय मा खालामदो इयाव गाखो दे होमबासो नुगोन ओमफ्राय जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय दे हिमानसिया माखौबा बुंनोनो बुंदो दे हाबायाव मा जागोन दे हाबायाव मा जागोन बुंला थुमबा थांसै न' थुदो बिदिबालाय हिमानसिया जेबो बुंलानो जों दायो थांबाय थानोसै आरो Maria थांगोन र' समा थांगोन ओइ लायाव नेगोन दे अखा हानाया टिं टिंआ टिं टिं सान्दुं दुंनायाव दैमालिया ओंखारखांबाय थांगोननो थांदोंना थांथ'आनो ए थांथ'रा Ren masih daun di buku jadi maksudnya mana le mana Sudem Center ओमफ्राय ओरै गिदिं नै हाबा थिलिया बेखिनियाव जादों आरो बेस्रा हाबाखौ रिसेपसन संनाय खावनाय जानाय लोंनाय सोब माबायाव बानायदों आरो दुब्लियाव बानायदों न'आव माने जायगाया एसे फिसा जादों नालाय बेनिखायनो दुब्लियावनो बानायजोबदों आरो ओमफ्राय दा जोङो न'आवसो हाबैग्रोगोन ना दुब्लियावसो हाबैग्रोगोनथाय मिन्थिया जाहा मुथुआ जोंखौ लांगासिनो दासो नोंसोरलाय जाखांबाय फांसे दे थांसै दे ओइ बा Das Onjini subscriber per Lakhimpurni Semena-mena tadi sasiana huraku. Nanti kado sedang. Hai guys. Rekam dan sini kita berdua isi. Hei, ampun lah. Mulai lah. Gimana lah kan itu kan lagi. Deh, gimana sih?
खाम जानो फैबाय जोङो बे मानसिया मा जागोनथाय अमा बेदर ना दाउ बेदर ना ना बेदर हो अमा जागोन ना जायो अमा बेदर खनसे हरनानै फैलाय जि गोथाव मोनखायो नांथ'आ र' एरखायो दे जोङो जासुलि होनबालाय बिदिनो गोथाव ना आदै गोथाव दालि थिगानो Iku bayar lisang. Sampai. Sampai lagi. मा बिलाय Naruh sini bin. ना बिदै Bisa juga mulai. Nunggu ada foto kau. मेंबाय नामा मावदोंमोनलै रोङोना रोङा मेंबाय रोंबाय बानायसो दे Mana? नै बानायसो बेनियाबो नेक्स्टआव हाबाया नङा होमबा Apa itu? आसामनि ट्रेक्टर Medium size mon. मिडियाम साइज Gear lag nih. Harian. Sampai nah. sampai gitu sampai र' सोनार आं खानाय हेबनि दे खानाय हेबनानै उन्दुनांगौ नङाबा गुरलाय गुरलाय जायो नै नोंना टपियाखौ लांसै हामालै मामा दे हाय लोगोफोर गुड नाइट जों हाबा जानानै फैबाय जों दायो उन्दुनो थाखाय रेडि जाबाय न' जोंना न' जों दायो उन्दुनो थाखाय रेडि जाबाय नै खानाय हेब्बाय उन्दुनाय समावहाय खानाय हेबो आङो नङाबा गुरलाय गुरजाय जायोदि न' जिरिटना ना